हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। नै दिनै जोंहा बोराया मा मैगं जानो लाबोदों। फाथो मैगं लाबोदों फाथो सि नै गोबांथार एसे गोरा जाबाय आरो गावनो जानो लाबोदों आरो गोसो जानानै दिनै गोसोखांनानै ओमफ्राय दा संखांबाथाय गोखा मोनबाथाय जानाय नङा आङो। मैद्रु जागोन ना मैद्रु फाथो मैद्रु बिजौखौल' खादों आङो। नै मोनसे खान्दा मोनसे ओमफ्राय नै गोलाव हाथारदों मालाय गोबाव खनसे बखौ नै जोंहा बिनाबो सायफानिसै आंसो जायोना जाया इखो जायो गोथाव मोनो जाया खोमा जायो जागोन ना जोंहानाव मिथिबायना इयो फैबाबो ओंखाम जासिबाबो लाजिनानै ओंखामखौनो जाया। मोनसे सायनो हागौमोन ना सानैबो सोर बांसिन हायो दे नै आलाय सिलाय जाजोब्बाय खेवजोब्बाय नोंनिया एथ' खाखा नोंहा मुथाखौ खुलिबायना वा नै मोनसे माबायदि नुदों इथ' नै एखेखा समान 1 2 3 इस ओरै बोसोर जागोनलै नै ओरै बोसोरबानो थांखायो बेखौनो खनसे बासिबाय दं आरो ओरै बोसोरबानो थांखायो गोमोन मानि होफालायबाय नै साननैसोबाबो मालाय फैनायसो नंला जानो माथ'गा साननैसोबाबा नोंखौ नुनाय नंलालै मालाय खाथिगोन बेलेगाव हरियो जोब्बायाना जेनबाय आंसो बुरजाखा बोसोरनाल' दोनथ'र' Voy a explicar lo hecho. Ada mah para montong dong deh. Para bedung nina. Para bedung nih. Is. Bila na bu. Bila nih. Sana sih. Di sana senang pakai kamera ya, Remi. Bukan naik apa naik itu. Nah. Naik itu dah kawan ini. Posnya sudah kadang. Soalnya sih lu. Bos lagi kayak lugong sih masih baik. Lấy đấy. Dia pukul banyak na basi nih, subasi itu. Alai silai. Này, dân hạt sau này bữa school phải vậy. Phải yêu phải. Có lẽ phải được. Cứ đùa ya, mami thầy. Labu ang buzana. Phải. Kom sisi nuda. Orang masak. Indah diap sana na. Bisini berang lah, orang bisini. Siju ke baik. Hor. Dah kuda deh. Oh, kuna ada mabar.
एसे बुरजा जागोन बारा बुरजाबा गोथाव जाया एसे खमबासो गोथाव जायो हालायनांगोन खोमालैनो गोलाव गोलावथार बिलाइआ आरो एरनानै एसेल'सो जागोन खोमालै नै एसे रेबबाय मैगङा नै बोराया जोंहा मैगं सायना होदों आंनो पटल आलु आं पटल जानो मोजां मोनो आरो ओमफ्राय इयो पटलखौनो लाबोबा आङा पटल दैयाव सोमगोन नामा दैयाव सोमनो नाङालै दैयाव सोमबा दै जेव जेवसो जायो बेखौ माबायदि हाया गोदो नोङो सिथा सिथा अ सिथा सिथा गोबा गोबा हा गन्थङा गोलोमलायदों नैयावलाय आरो नोंखौ सौना होदो दे दिसनो सौगोन निसा निजिया फोथाराव सान्दुं गोसा मानि थांबाय थानानै खालामना लादो जागोन ना न'आव खामानि थायो नालाय बानानै फोथाराव थांफ्लाना थायो नै दाख्लै ना लायसोदोंमोन ना इयो बाथा सानानै ओमफ्राय इनि फिथाइ माखानो इयाव रज'दो इनाव नै इफोरो नै गैजाबो गोजा ओमफ्राय दा सेनिटाइजार होनो लागासिनो इयाव खैसिं मोनामलायो सेनिटाइजाराबो मुलियानो सेनिटाइजारसो सेनिटाइजारसो हामदो मानगादो ओमफ्राय नै जायगायाबो मायाव खालामफैदो इयो सान्दुं दंसोयो आरो ओमफ्राय सायायानो दख्ल'सेल' बेयावनो हाफैदो सान्दुं दंबाबो बार नांदो इयाव दखान सिङाव बेसे गरम मिथिगोना मिथिया नोङो नै इखिनियावसो थांनांगौ आलुआबो माबायदि नै मोनसेया मा रिजेक्ट सेस्टार आलुआ नङा नै आलुआ नै मोनसेया बुगावगाव नै मोनसेया गोमोलाय थाइजौ बायदि गुफुरल' नै आलु मोनसेया नोङो एवगोन ना फाजाखो आं फाथो ओंख्रिखौ एवबाय नालाय फाथो ओंख्रिया दसेनो जायो फाजायाबो नोंनिनो गिदिरथार पटलानो मैगंखौनो एसेल' लाबोयो एसे जाबानो जोबखायो जोंहाना मैगं लाबोगासिया बोथिल' ब्रा सोरथो इयाव बाजारानो खाथिथार थांबानो मोननायफोरखौनो ओइ आदा गुवाहाटि टाउनाव थांबोला लानानै फैफा पन्सआवदा नै द' इनि सल' खननायाव एज्रि खालामलायनांगौ आरो साननैसो सल'आ देन्जार जादों ना बेखौ गोमनाय खोनायोमोन जायफोरा बैसागोनि समाव दा गैथ'लायला दा आरो दावराव दावसि बेलेगसो जाबाय काहिनिया दा बिराद दासान्दि जोंनिखिनिजों बिराद एक्सिडेन्ट माबा माबि जागासिनो दासान्दि थैनाय माने थैनायाथ' थैयाखै सिरियास आरो केसफोरा एक्सिडेन्टनिया एकदम माने सोरनाबा खर'आनो गावस्राजोबलांनाय मानाय थेवबो दा दं आरो बेबायदिनो हालोदा बिराद खाराब जोंनिथिं दासान्दि बाइक सालायनानै सोरबा बांसिन एक्सिडेन्ट जानाय खोनागासिनो गिलायलाङो एखेबारे गिलायनाय मोनदों जोंनि एरियाखिनियाव आरो बाइक एक्सिडेन्ट जानानै न'नि बाद ओरैनो बाइक एक्सिडेन्ट जानानै माबा जाबाय आरो बिदिनो थैयाखै आरो मानसिया ओमफ्राय मानसिफोरा बिदिनो थैबाय होननानै माबाजोब्बाय आरो मिथिजोब्बाय ओमफ्राय उनावसो थैयाखै होनना मिथिफिनलाय लाङो सानै जाबाय इदिया खुगाजों खुगा खोनानायफोरखौ बारा थैबाय होननानै दावराव जासोयो आरो ओमफ्राय उनावसो थैयाखै बिदिनो जोंहा बोराया दिनै फाथो मैद्रु जानो लुगैसोदों आंबो गोथाव मोनो आरो मैगं मैला जानो मोजांथार मोनो आङो दालि दुलि जाबाय थानोसो बासोयो आं बेखौ मैद्रु बानायनोसै आरो आं दा अहा जानायला दखानिया नायगिरनो नायाखै मबाइलावसो नायबाय दं सं ओइ दखानिया मबाइलसो नायनानै मोसागासिनो नामा नाथ' थांमा
जाबानो मोनो बोथोराव बोराया सादु जानोसैनो जोंहा एख' जाथ'लानो ना बेदर बाथ'बाय साननैसो जाथ'ला नायाथ' दं ना गोरानबो दं जाबाथाय दाख्लै साननैसो सानायनिखौनो फोरानना दोननाय ना गोरान अमा बेदरबो गोरान दं बेदरखौनो नायनो बाबाय सं दासान्दि इस दिनै जायाबानो दिनै मैगं गोजा जानाय नोङो बेदर जानो लुबैबायसो होनगोन स' गाबोनो आरो दायो मैगंखौ जानो नायबाथाय एसे मिथिगोन र' नोङो या गोखाथार होनलायबासो खुगाखौ बोरैबा खहेहे खालामलायनानै ओजों थानानै लानानै फैनो सेलफि स्टिकआव मैगंआनो मोनलायनायसो इदिनि बेगरा गोथाव जायो जानो गोदै गोदै ख्रेम ख्रेम होनलायोना फ्राम फ्राम एवनांगौ आरो इनो है फ्राम नङाबाबो गोथाव जायो ओइ फ्राम एवबा मोजांसिन जायो एसे गिसिबाबो मोजां जायो फ्राव ओइ फ्राम एवबा मोजांसिन जायो फ्राम एवबा मैगङा थाया गोमाजोबो फ्राम एवबा मोजांसिन जायो आंना जाबाय खामानियानो एकदम दा सुना लायनोसै इयो थाबाय थादो इयावनो था नों इयावनो थाबाय था आं एवा बेखौ बेयावनो थानाय आलुआ लाङिनि दरसे आलुखौबो दरसे दोनबावलायबाय नै प्लास्टिकआव हाबाब माबा साजो सा अर जोंलायनाय जाबाय কেনে পাইছা মজা বুঝেছি ओइ फाजाया खामबाय एराखै आं ओरैनो खामबाय बे थास' आथिं सायनायाव नों एरनाया जाहैबाय ओइला खामबाय होनदों माने राबो खामजोब्बाय बोराया नायदोंमोन आरो निजियासो खामहोजोब्बाय नाया गारानो खामहोमारबाय इन्दन भाजा आं गावखौ नायनो होबाय बे आलौसोना खामनाय नङा नैदि एसे होबाय अरखौ एसे बारा होनाङा नुदोंना नोंखौ दहायनो रोङा ओंखाम जानोसै जोङो दा रावबो जानो लुगैनांलालै जोंहाना दिनै ना ओंख्रिया गोखासो Thôi. Không dần phải ăn dần xí ấy, dẹp à? Khát bơ. Mày giết được, đúng không? Nanya? Muna khi baru dok, kena naik. Hello. Hi. Oंखाम जाखांबाय जोङो गय जानोसै दा जोंहाना ओंख्रिया गोथावानो जादोंमोन आरो एसे गोखा जादों फाथो नालाय गोखाया एसे एलाया जाखागोन आरो बोराया गोथाव मोनदों ना मोनाखै जाबावलायदो इया
Số cứ bằng là khai đi cái thầu này mơn khai này giá nữ quay bây giờ xin đi gọi gì thì hát theo bữa cuối giờ mà nè xả đỏ cuối giờ này chưa lên năng cũ này xa đi xiên hả bơ Balaga her, then you didn't vlog a baking and say, like a Malaysian and come on to next vlog out. Bye bye.